guys, parcel थांनाय नै दायो parcel फैदो थांबाय आरो मोनसे parcel order खालामना दोनदोंमोन आङो दा इखिन लाना थांनाय आरोना guys दा नायलांबाय था नोंथांमोना नुबाय थागोन so guys थांबाय आरो नै parcel लायनो एसे गोजान जायो न गोजाननाय सार्केल जोंसो थांदो खिन्थु नुनो मोनगोन जोंनि सगावनो होदो लकेसनखौ थ' नायलांबाय था सिगनाल पार्सेल मेना बैयावनो गसंना दंबाय थ' गाइस पार्सेलखौ लाबाय आरोना लानानै आं बेयावनो आनबक्सिं खालामबाय आनबक्सिं खालामदों गाइस नैबे वायर माइक ini nagas di atas tinggi jarang ada beleg diskusi naik guys kok lanang aja ini yang mencet aja mobil lanang ini mobil karena naik nagan nwngtang mwnha kayak new tripod guys nih song, nih kita mana di sana, trek mana di kita? Ya udah nih, ya udah sih. So produk kubul apa ini ya? Nebet ada buat ini now, tadi nih beber nah. Kubang kosto kalamna baby siapa bustu kubul apa? Disilara bupai kasih kalamna dende. Disilara bupai kasih kan sih, bar ada bayi nih bo. Disilara nih now GoPro kalam share nah. Zagrab lah boleh karena nih ya. Dan ini fakta kami sini karena. Sampai nih ya ठंडा लांचे. ठंडा 2 liter kun lagan ना? इखन लांचर ना. 2 liter gulaba labda ya. 2 liter gulaba labda ya. Nih bedo kan lagan. Tokan hunai lagan. Anda dengar bang? Anda. Teng teng. Nih zengnya Batumindra Bionaros khalamgwn mwndwngba. Nih zeng dah zain se. Nih ceri nih ada. ठंडा lah ठंडा. दा जोङो आनबक्सिं खालामनोसै आनबक्सिं खालामखाबाय माने आरएसएफ खौ माने सेटआपखौ माबा लानायगोन आरो मोजां खालामना नायनोसै आरो ना माबोरै मादि जायो दा जोबोद खुसि आङो रेकर्ड खालामनाय भिडिअखौ नुनो मोनगोन एल ब'द लानि न'आनो जों फैनो हागोन नोंथांमोना डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होना दोनगोन I'm joking ग्रीन आरो ना नर्थ इस्टनि मानसि नालाय जोङो नै निजोराबो बोहैलायो जोंनिया itu pulau hain dong. Nih nungtang mungkin nih nulai masih nih. Nulai masih. Woi bosa. Dinosaur. Bago. Ingko. Teng teng. Kawasaki Echan. Teng lebar dah. Guys. Sekali standar nih. 2 liter kan नुनो मोनदों नोंथांमोना 2 liter माने ओंथिखौ बुजियाखैमोन नोंथांमोना 2 liter माने 2 बथल दा जोंना खासलिखौ बायबाय थादों नै लिउदां इखौबो बिथाङा मार खस्थ' खालामनाय खोथिया फोदोंमोन आरोना आंबो खोथिया फोदोंमोन गाइस दिनै खोथिया फोनायखौ दोनथ'नानै नै आंनि पार्सेलखौ लाना फैबाय आरोना ओइ बिथाङा मालानो जनानै गोलैना बाय गोलैबाय गाइस no okay guys Zanziling sih guys nih ini beli baik ini berdua ini beli sih ini kau sedang nih satu nih mentam nih ketukannya tapi karena 2 liter nah ini kamu 2 botol 2 liter ketukannya itu mana sih nih ketukannya nih guys tripod godan deh first time video बानायबाय आरोना माबोरै जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय फ्रि शॉप नाथाय नांसिगोन फ्रि शॉप नोंसा फ्रि दङ न फ्रि दङ नोंसा फ्रि शॉप जाया खिन्थु मानसिया आथिं आखाइ दानसु नो खोन्थाब जागोन नोंनि प्राइभेट पार्टआ आन्थाब सान्दुं बिराद गोसाथार लोगोफोर नायलांफ्रां नोंथांमोना बिथाङा दायो थासिम लिमिटेड नेथासिम खावना लाना फैना दोर गावनो सिखाव नङा बोरमाया टेस्ट जाबाय आरोना गानलायनाय बिथिं मिनिगासिनो नै बिसोरो
Really? यूट्यूबर ना मैं बीवी दा देता जुंगे यही नहीं अभी और सुनिए गाव जाशला Tayo naman deh guys. Kita ni makri. ब्लॉगर रा Ini singya. Ada. Bukan cuma dong. Kalau udah kan orang mangga. Tapi na. Udah. लुगिया खेले लुगिया Udah. Aşkım da oynuyor aşkım. Açı Buradan arkadaş borap. Çek ya sana. Aşkım. Pas dos bisa sih. Dikasih. Jancer na guys. Iya. Belek kelar sini. Mau kau itu kita jarang. Ini guys jancer na. Abang gue nih. Kakak. Nggak jadi nih. Karena guys baru sampai ada. nanti anu तो guys वीडियो को देखने और पसंद करना ini vlog है सिंसे बाय